मिनिमाम जों 5,50,000 जों एक्सपेक्ट खालामदों। बेनि गोजौआव जों भट मोननानै क'क्राझार समष्टि हिसाबै देरहागोन। विभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा दोलै दोलै जोंनि बिपि राजनितिक दोलोआव भट होदों होननानै जों रायजो राजानिफ्राय फिडबेक मोनदों। ओंखायनो क'क्राझार समष्टि हिसाबै जों देरहागोना एकदम रोखा आरोखि। जोङो बिटिसि बासि रायजो हिसाबै गिबि गिबि साफ्रोमखौबो विभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफोरखौ जोङो धन्यबाद होनांगोन। जोङो बिपिएफ राजनितिक दोलो हिसाबै फैगौ 4 तारिख नै गाबोन सानसेनि उनावहायनो दरं उदालगुरि आरो क'क्राझार समष्टियाव बिपिएफ राजनितिक दोलोनि जे बिजाथि बे देरहागोन। देरहानाया निर्घात। ओंखायनो आङो सिगां जोंनि बे ओनसोलनि बिटिसि बासि रायजो राजाफोरखौ आरो फिन खेबसेबाव आंनि गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ आङो धन्यबाद जासिगोन। बिथांमोना जोंनि केन्डिडेटखौ सहाय खालामदों होननानै जों मिथिबाय बा सहाय खालामदों। देरहागोन, 100% देरहागोन। बे 4 तारिखनि जेब्ला बाक्सुआ खेङो होमबानो जोङो बेखौल' बाखि होननानै जों दिनै एसे साननो हायो। जोंथ' मिनिमाम जोङो 5,50,000नि गोजौआव मोनगोन। जोङो मिनिमाम जों 5,50,000 जों एक्सपेक्ट खालामदों। बेनि गोजौआव जों भट मोननानै क'क्राझार समष्टि हिसाबै देरहागोन। आरो दरं आरो उदालगुरि समष्टि हिसाबै जोङो विभिन्न स्टरनिफ्राय जोङो ओरैनो खबर मोननाय बायदिबा बे पार्टिनि नङा दे, आंनाव नोंथांमोना सोंनाय हिसाबैसो आङो बेक्तिगत हिसाबैसो बुंनाय। दरं उदालगुरियावबो जोङो विभिन्न सर्सनिफ्राय मिथिनाय मथेबा नेक टु नेक फाइट जादों होननानै जों मिथिदों। बेवहायबो एसेल' खम भटआव जोङो देरहानो हागौ, आरो नङाबा जों एसेल' खमाव जों देरनो हागौ होननानै जों बिदि धारना खालामनानै दिनैनि दिनाव दं। आरो जोङो दिनैबो गाराखै। दरं उदालगुरि समष्टि हिसाबै बेवहायबो जोङो जोंनि बिजाथि मानगोनां दुर्गादास बर' बिथाङा देरहागोन, जों बेखौ आसा खालामनानै दंबाय। क'क्राझाराथ' 100% रोखाखा। बेहाय जोंनिल' बाथ्रा नङा, विभिन्न स्तरनि विभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा दिनै बिपिएफ राजनितिक दोलोखौ फिन खेबसे फैगौ 2025आव सरकार लाबोफिननांगौनि सार्थआव आरो बे बिटिसिनि सिटिजोनखौ बासायनांगौनि सार्थआव, बिटिसिखौ बासायनांगौनि सार्थआव नैबे 2025नि जे 26नि जे एमपि बेवहाय देरहानानै लान्थ्रि फैबाय थागोन मोननै जे इलेक्सन, बिटिसिनि इलेक्सन आरो एमएलए इलेक्सनावबो देरहानानै फिन खेबसे बिपिएफ राजनितिक दोलोनि मुरब्बि हाग्रामा मंडालि सारखौ सिटनि गारियाव बसायफिननो दानिफ्रायनो साखाफारा जाबाय। ओंखायनो क'क्राझार समष्टि हिसाबै जों 100% देरहानाया एकदम रोखा आरोखि। बिपिएफ राजनितिक दोलो हिसाबै विभिन्न जायगायाव बा विभिन्न जायगानिफ्राय बा थांनाय गोबाव सम 2005निफ्राय जे इलेक्सन, बेनिफ्राय बिपिएफ राजनितिक दोलोखौ विभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा जोंखौ गोबानानै लाखानाय। थांनाय 2020नि जे इलेक्सन बेवहायबो ज'ज'बस्थि माबा खारनाव सोरबानि खैसार सानायावसो जोङो बिपिएफ राजनितिक दोलो हिसाबै जोङो सासननि बाहेरायाव थानो गोनां जादों। एबारबो हाजार इउपिपिएलनि नेता बा बिजेपिनि दैदेनगिरि बिथांमोना जोंनि बे ओनसोलाव बिराद गिदिर गिदिर नेताफ्रा बेवहाय केम्पिं खालामफैबाबो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ आखुवालि खालामनानै लायाखै। मानोना इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपि बे बोसोरथामनि जे सासन खालामनाय, बेवहाय बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गासिबो बुजिजोब्बाय। बिथांमोना बे ओनसोलनि मोजांनि थाखाय, बिटिसिनि मोजांनि थाखाय, बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय, बे ओनसोलनि जाति जनगोष्ठीफोरखौ सुरक्षित लाखिनांगौनि थाखाय बिथांमोना कमप्लिटलि फेलियर जादों। ओंखायनो थांनाय जे एमपिनि इलेक्सन बिसायख'थि, बेवहाय विभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा दोलै दोलै जोंनि बिपिएफ राजनितिक दोलोआव भट होदों होननानै जों रायजो राजानिफ्राय फिडबेक मोनदों। ओंखायनो क'क्राझार समष्टि हिसाबै जों देरहागोना एकदम रोखा आरोखि।